अभी हम लोग शादी में पहुंच गया। अभी हम लोग खाने के लिए रेडी हो गया, खाना खाने के लिए। ये देख वो कैंपिंग करने के लिए मिला नहीं उधर, वो बहुत बड़ा आदमी हो गया ना। किसका है प्रोफाइल? किसी का वो प्रोफाइल है। और ये भाई है, खाना खाएगा? हाँ खाना खाएगा अभी। भूख लग गया? अरे सुबह से कुछ नहीं खाया ना हम लोग। सुबह से किसने खाया? कुछ नहीं खाया हम। अभी शादी में आया डांस किया। मैं भी तो नहीं खाया। 6 बजे में खाया था, लेकिन 3 बजे में वो खाने के लिए मिला। और एक शादी है ना उधर गांव में, अभी खाने के लिए रेडी हो गया, खाना खाने के लिए। उसके बाद देखेंगे क्या होएगा। अभी हम लोग शादी में पहुंच गया। तो लोगों पर अंदर दलाल लोगों पर मानी ओंखाम सुरा। तो दादा तो কি কই এটা? কি কই তুমি? ক্যাটারিং। এই তো কি এই যে সারা बोले यूट्यूबर में देखना चाहिए। ये देख भाई, मालिक है क्या? हाँ मालिक है, सब कुछ ठीक है ना? ठीक है, ओके थैंक यू। अभी हम लोग खाने के लिए रेडी हो गया। मतलब भाई हाय तो बोलो, हाय बोलो। आपका नाम क्या है? सुमी है। वाओ बहुत बढ़िया है, आदमी तो बहुत बढ़िया है। तो lagu hasar ring amani. Mata ko tereng kaya mai ni apro ring na mai min sari lu ko siko thagra kami ni mato ni tangka. Kita dari pra. Ayya. To lagu ba janja dula jengna. Rijai ba jana ni la far tha. Bas ba puju ba. Nei. Sampai nari jaga sini. Lagu macam anda adalah sampai mampu mana. Bung ni kita gila mana. Hey guys, mana? Biar sini video ko berat na ya. Salah ko. Berat macam mana dah? Sampai. To bro, ni export lagi na. Oi. Export apa bunda umat juga. Berat raga kurang ni manca. Ini ni kayak berat masih ikut sedang. Kalau kau pergi angkat lampai jenang kamu berat. Udah ke? Ya, lagi pandai. Mana? Mama jenang dah lagi berkaham nang dah. ओमफ्राय जोङो माने जानायनि लाहार फाहार माने बेखौ मोजाङै सुनाय बोरै जाखो के ओइ तो मालिक एक्सपोर्ट चाइना नकी एक्सपोर्ट ओमफ्राय लोगोफोर जाना दोनला ओमफ्राय जोंहाथ' नै बाबु माने नै बिसोर गासिबो माबा टेबोलाव बना होयो बेबादि। ओमफ्राय जोङो माने दोननो थिगायो। जाना दोनला लोगोफोर जानायखौबो देखायगोन आं। ओमफ्राय जोङो दाबो रानथ'वाखै, बुंनो माजोंखा। नोंथ' माबायदि जागोन? बोरमाखौ माबायदि जागोन लोगोफोर नायजोबबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय मास्कखौथ' खुनाय गैथ'आ र' दा बोरमा जाबा। এই তো কি কই এটা? কিবা কই? बोरमाটা কি কই? ছাগল बुङो नामा आदा? ini bermainnya sagol jawa sagol. माने हारसाखौ बुजिया बारा। कोई बात नहीं। फाइनल juga dia langsung ini bilai. Itu mal. Itu.
ओमफ्राय जोङो दै लाखाबाय आरो लोंनोसै बोरमाजों जानानै एसे थाबथाला थुबथाला जानानै ओरै खारजोबदों आरो स्रांनो जोंहा जादोंला लोगोफोर जों दै लाखाबाय गंब्रै खार दैया ओमफ्राय थ' फाइनाल लोगोफोर जोंहा ओमफ्राय जानायनि लाहार फाहार जाखाबाय आरो गुरग्राफ्रा दाबो फैयाखै माने ओमफ्राय जों रेस्ट लाथ'नांगोन आरो बेखौ माने माला जोंना दाबो फैयाखै माने जोंहा बिब'नि हाबा दङ बे बिब'निसो दे हाबाया ओमफ्राय बिब'नि दे এটা কি বা বস্তু जों मानि जानो फैगोन दादा किबा आसे नाखि माने ओइथ' কিবা ভিডিও বানাইছে সবটাই আসে এই যে কিবা আছে মাছ কি কই এটা কি বানাইছে বাইগন এই তো মাল এই তো खाने के लिए बहुत मजा आता है इसको अरे माल ओमफ्राय नै बेदर दङ लोगोफोर ओमफ्राय जोंना बेदरा गासिबो जोबखा ओमफ्राय नैबे साथिनि दङ नै बेयावलाय मा संदों जाखो लागा बोरमाया नै जों बेखौ जों जाखागोन आरो खदै गगोन बोरैबा जिखुनु जाया लोगोफोर मादै नों माने हासार रोङा बारा ओमफ्राय ओरै लागाव नै बेदर मा बेदर होलाय मादै अमा ओरै दंजोबो लाइन हायग्राफ्रा नायलाय गासिबो समायना जोबखा मा लागाव ओरैजाय गासिबो रानग्राफ्रा बर'बो दं हारसाबो दं गासिबो दंजोबो এই তো দাদা এই তো কি করছে এটা হাত মারছে এই তো এটা কি আছে এটা ডালি এই তো মালে খানে খেলে মজা आता है এই তো ओमफ्राय जोंहा नै सारमोना जामारो खायसे बारखाबो ओइ थ' ओमफ्राय जोंहा फाइनालि नैहाय लोगोफोर दंजोबो गासिबो जोंहा जागासिनो এটা কিবা বস্তু নাকি রসগোল্লা নাকি মিষ্টি গোল্লা এই তো কিবা মাংস কিবা এইটা খাবো নাকি তো लोगोफोर जिया जादोंला ओमफ्राय आङो ओइ थु मादैया नै ओमफ्राय मा ओंख्रि जाया मादै नङा ओंख्रिखौ होनदां मादै दहाय ना औ लागाव ओमफ्राय बेखौ थोरसिखौ जोंहा बेयाव रानजोबो ओरै रानजोबगोन जोंहा नै बिसोर जागोन थ' लोगोफोर ओमफ्राय जोंहा मादै अबे गामिनि लागा गसाइगावनि ओंखाम खुरग्राखा माने गोथाव संनायाथ' गोथाव जोबखा बोरमा नायजोबखाबाय आं ओरैजाय ओरैनो जानांगौ सोमाना फैनो ओरैनो ओइथ' दादा ओइथ' माने हारसाजोब आरो गासिबो संग्राफ्रा खुरग्राफ्रा ओमफ्राय मादैमोन दङ बर'फोरजों गैयाना गासिबो ओरै आर'नाइ नुवाखै माबायदि समायो बिराद समायखायो आर'नाइ खालायलायनाय हो मारै होनदों मादै आयौ कन्टेक्ट नाम्बार थाबा जों बेयाव खोन्थाहरगोन जिखुनु जाया लोगोफोर नेगासिनो जानायखौ नेथ' नेनोनो हाखाला दा स्टिलाव फाग्ला मा दाखो जाया सिमा फाग्ला बोरमा जानो थाखाय बिदि दाखो जायो फुनबाय जायाखैना हा फुनबाय जायाखै जेबो फाग्ला गोदाव सोराव फैबाय लोगोफोर माथो नेयो मोनसे ओंखामखौनो बोरै जायाखै एथ' गोबाव मादै बोरै जाबावनांगौ मादैमोना नेगासिनो थोरसिरानो जोंनो बेयाव रानगोन नङा मादै थोरसिखौथ' रानजोबखागोन बेयाव ओमफ्राय दैखौथ' होफैखाबाय ओमफ्राय लोगोफोर जाया जादोंला जोंहा मादैमोना रेडिखा रानो ओमफ्राय जोंहा जानायाबो लाहार फाहार जाखाबाय
ओमफ्राय बैयाव बोरमा संगासिनो आरोना बेखौ नेगासिनो जोङो जागोन दा जोंहा आदा बुगा दङ जागोन ना जाया नोङो थ' लोगोफोर जियानो जादोंला जों जानोनो जंखागासिनो खिन्थु ओमफ्राय दाबो जिनिसखौसो मोनाखै माला बेटारिबो गैला दे खिन्थु बोरैबा अबो जाबा नोंसोरो थ' जियानो जादोंला ओमफ्राय दैसा दङ जोंहा थ' लोगोफोर जियानो जादोंला नायलांबाय था बिदिनो जानाय लोंनाय आयो এটা কি বস্তু রে কিবা আছে এইটো কি কয় এটা কিবা কয় লাগাও এটা কি কয় হ্যাঁ ओंखाम जासै आयं এইটো দাদা আইছে এইটো বারলেকে আছে এটা কি এইটো বেশি না লাগে দাদা অলপমান দিত অলপমান ओमफ्राय लोगोफोर जोंहा रानगासिनो ब्र'मोना आपका नाम क्या है भाई मेरा नाम राजू राजू बसुमतारी अरे बाप रे वही तो दादा अरे वही तो क्या नाम दादा जोंहा जासै ओमफ्राय दा नायनोसो लोगोफोर फाइनालि लोगोफोर जों जाबाय माटन ओमफ्राय नैबे बोरमा बिसोर अमा जादों दा मोनगोन आरो ना नों जागोन ना जाया बोरमाखौ जियानो जादोंला लोगोफोर जों जागोननि र' एसे लागोन नांगौ ओमफ्राय जों जासिजोबखागोन आरो मा लादों नै सिनावसो मलान दुबि मलान दुबि ओंखाम जाफैदोंसै मा मलान दुबि क'क्राझार जाबा लागौ दंजोबो गासिबो सिना फाय अफो कन्ट्राक्टर कुकुल ना दतमार बोरमाखौ अरसोबखानांगौ गासिबो लागाव मा होखोथाय नै बेलाय मा जिनिस आरो नैबेलाय मा जिनिस जाखो मिस्थि ओमफ्राय नै मा बासिखौलाय मादै नांलाया मादै ना मोनाबाबो जायो फाइनालि जोंहा जाखांसै ओमफ्राय नैबे मा जिनिस जेबो मिथिया आं बे जायखिजाया बरफ दै लोगोफोर थान्दा ओमफ्राय माबा फाइनाल लोगोफोर जाखांसै ओमफ्राय मिस्थि होयो आरो जाखांसैयाव बिसिना नैबेथ' बरफसो बिराद गुसु